माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय समनिफ्राय बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननो थाखाय आरो आलादा न'खर सोरजिनो थाखाय सोमावसारदोंमोन बे समाव बिथाङा दुलाराय बर' माहारिखौनो दैदेनदोंमोन। जोंनि उदालगुरि जिल्लानि नैबे हरिसिंगा ओनसोलनि बालिराम बर' बिथाङा अबथिरायै सुथुरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो बिथांखौ जोङो बर' हारिया जोहोलाव बिमुं होनानै जोहोलाव बालिराम बर' जों बयबो सिनायो आरो बिथांनि मुंखौनो बिथाङा जोंनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय ओनसोलनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय जि बावसोमनानै गालांबाय गावनि जिउखौ आगोमा खोमानानै लानांनायनि थाखाय जि मोनसे दुखुनांथाव थासारि जाबाय आरो बिथांनि जि मावनाय दांनाय बेखौ जों अराय गोजोर लाखिनो थाखाय हरिसिंगा आन्चलिक एबसु आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसना बोसोरफ्रोमबो अल इन्डिया इनभाइटेसन बेवहाय फुटबल टुर्नामेन्ट खुङो आरो देग्लाय 22 बोसोर आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय आरो बेखौ आङो दिनै बेखेवना होफैदों। हरिसिंगा ओनसोलाव जोलुर बादायलायनायनि बा जोलुर गेलेनायनि जि परिबेस बे परिबेसखौ हरिसिंगा आन्चलिक एबसु हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसन बिथांमोना नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों लाखिबोनो हादों। आं बिनि थाखायबो बिथांमोननो साबायखर जासियो। दा बिथांमोननि क्लाबा बालां रां मोनो होनना बुङो बेसेबांसिन? जोङो बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय साब डिभिजन लेभेलाव जि सुपार डिभिजन कम्पिटिसन खुङो बेयाव जाय चेम्पियन जायो बिथांमोननो जोङो 5 लाख होयो आरो नैबे जोहोलाव बालिराम बर' अल इन्डिया इनभाइटेसन फुटबल टुर्नामेन्ट बेयावबो जों बिटिआर सरकारनिफ्राय बे टुर्नामेन्टखौ खुंनो थाखाय 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो बिटिआराव मोन 12 टुर्नामेन्टआव जोङो 5 लाख अनसुंथाइ होनानै टुर्नामेन्टखौ खुंनायाव जोंनिफ्राय मदद होनाय जायो।